खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं बिटिसिनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि आनजादनि अक्ट'खौ मैया फोसावबाय CSB एबा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ। मख'नो गोनांदि फैगौ 8 डिसेम्बर आरो 15 डिसेम्बराव जागोन लिरथि आनजाद। बेबादिनो फरेस्टार 1 नि थाखाय 26 नभेम्बरनिफ्राय आरो फरेस्ट गार्डनि थाखाय 28 नभेम्बरनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन गाव गावनि एडमिट कार्डखौ। नैथि रादाबाव दं देहरादूननि जाब्रबथायाव उत्तराखन्डनि मुंदांखा रायजो सोमावसारनायनि दैदेनगिरिजों लोगोसे 3 सुबुंनि जिउ खहा। 71 बोसोर बैसोनि त्रिवेन्द्र सिंह पावारा उत्तराखन्ड क्रान्ति दलनि दैदेनगिरिमोन, जाय मोनसे आफाद जाय रायजो सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन। जाब्रबथायाव थाबायग्राफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। थांनाय रबिबारनि मोनायाव श्रीकेशआव गोबां गारिफोरजों जानाय मोनसे गिदिर लामा जाब्रबथायाव उत्तराखन्ड रायजो सोमावसारनायनि सासे मैखोम दैदेनगिरिजों लोगोसे 3 सुबुंफोरा जिउ गोमायो। बियो देहरादूनआव गुबुन मोनसे लामा जाब्रबथायनि नुथायफोरजों जिल्लाखौ सोमावग्लुंनायनि माखासे सप्ता उनाव फैदों। बे जाथाया हरनि 10 रिंगायाव नटराज चौकआव जादोंमोन, जेराव गंसे गोख्रै खारनाय ट्राकआ मोनसे आन्डारपासनिफ्राय गाहाय लामायाव थांनो नाजागासिनो दंमोन। अजद होनाय बायदिब्ला ट्राकआ कन्ट्रल खोमादोंमोन आरो 71 बोसोर बैसोनि इउकेडि दैदेनगिरि त्रिवेन्द्र सिंह पावारनि कारजों लोगोसे गंबा गारिफोरजों सौग्रावदोंमोन। जाब्रबथायाव लामाजों थाबायग्राफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। रुद्र प्रयाग जिल्लानि रुमसी गामिनि थागिरि विजय कुमार मुंनि ट्राक सालायगिरिखौ खानाय जादोंमोन आरो बिथांनि ट्राकखौ गोख्रै गारि सालायनाय आरो सांग्रांथि गैयैनि थाखाय थैनायनि दायआव जब्द खालामनाय जादोंमोन। थामथि रादाबाव दं HS थाखो फरायसाफोरनि थाखाय गोनांथार रादाब, मानोना फैगौ 2025 मायथाइनि 17 फेब्रुआरि 2025 मायथाइनि अक्ट'निफ्राय आनजादखौ खुंनो थाखाय थाम-थिम खालामबाय आरो आनजादनि रुटिनखौ फोसावनानै होबाय। मख'नो गोनांबावदि आनजादनि गोजौ फरायसालिनि आनजादजों लोगोसे आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डआबो बोसोर 2025 मायथाइनि गोजौसिन गेजेरारि जोबथा बोसोरनि आनजादनि फारिलाइखौ फोसावदों। बे समफारि बायदिब्ला हायार सेकेन्डारि जोबथा बोसोरनि आनजादफोरा 13 फेब्रुआरिनिफ्राय 17 मार्चसिम जागोन। बोसोर 2025 मायथाइनि मोन्नैबो आनजादाव आबुंथियारिजों आरो जाफुंसार जानो हानायजों लोगोसे गासै बिनायसाफोरनो गाहाम हामलायथि जासिहरदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा गावनि अफिसियेल एक्सनि गेजेरजों। लोगोसे आरोबाव सेबाजों खुंजानाय HSLC एबा मेट्रिक आनजादनि अक्ट'खौ आरो रुटिनखौ फोसावबाय। मख'नो गोनांबावदि आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ 2025 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि अक्ट'खौ फोसावबाय। बेखायनो साफ्रोम फरायसाफोरा आनजादनि अक्ट' आरो रुटिनखौ नांगौब्ला डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय दं, बेयाव थांना गावबा गावनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लानो हागोन। ब्रैथि रादाबाव दं दिल्लीनि फरायसालिफोरखौ खुलिफिननायनि उनाव एयार पिउरिफायार मिड डे मिलनि सायाव गोजौसिन बिजिरसालिनि नोट। मख'नो गोनांदि हादोरारि राजथावनि ओनसोलाव फरायसालिफोरा गोबां गुबुंले जानायनि थाखाय थाखो थासेयावबो दा खुलिनांगौ। गोजौसिन बिजिरसालिया मैया बुंदों फरायसाफोरा न'आव थायोब्ला सुस्रांजानाय नङा मोनथाम जेंनाफोरखौ नोजोर होनानै। थेवब्लाबो बिजिरसालिया जोबथा थिरांथाखौ CAQM नि सायाव हगारना होदोंमोन, जेराव थाखो 10 आरो 12 नि थाखाय फिजिकेल क्लासफोरनि सायाव होबथानायखौ सोलिहोबाय थानायबो दंमोन। बिजिरगिरिफोरा बुंदोंमोन दि गोबां अनजिमानि फरायसाफोरनि न'आव एयार पिउरिफायार गैया आरो बेनिखायनो न'आव जिरायनाय गथ'फोर आरो फरायसालियाव थांनाय गथ'फोरनि गेजेराव जेबो फाराग गैया। बेनि अनगायैबो गोबां अनजिमानि फरायसाफोरनाव अनलाइन सोलोंथाइ बाहागो लानायनि सुबिदाफोर गैया आरो अनलाइन थाखोफोरा सोलिबाय थायोब्ला उन जालांगोन होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।